Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावनाय थाबाय। दायो आङो नै आमलायगुरि गेटआव थांनो ओंखारलायबाय लोगोफोर। ओमफ्राय दहायनिफ्रायनो आङो रेडि जादोंमोन। ओमफ्राय बिराद बार बारदों आरोना जोंनिथिं। ओमफ्राय बार बारनानै बिराद गोजांदों। बिनिखायनो आङो माने दसेनि उनाव थांसिगोन होननानै थागासिनोमोन। ओमफ्राय दायो थांसै आरोना। ओमफ्राय बेलासे जाबाय दायो 3थासोआनो जाबाय। ओमफ्राय आं दायो थांबाय थानोसै लोगोफोर। ओमफ्राय बाराबो एसे खमायबाय आरोना जोंनिथिं। ओरैबायदि लेथ्रा जाखाबाय जोंहाना सिथ्लाया दाखोर जाजोब्बाय आरोना लोगोफोर नायदो। नै ओरैबायदि दाखोर जाजोब्बाय। ओमफ्राय दंफाङाबो मावगाबाय आरोना दासो दाखोर खालामगनानै नै ओमफ्राय आंजों लोगोसे दङ मिस्टार देंखो बसुमतारी। फैदो ओइ जिराय। ओमफ्राय नै आंना फिसाला उन्दैया जिरायगासिनो आरोना गेलेनानै ना मावजि मोखां जाजोब्बाय। गिदिरा मालाय दहाय मा बनायगासिनो नै। ओमफ्राय जोंहानाव सासे मानसि फैदों आरोना आलासि। आलासिया ओमफ्राय आंना फिसालाफोरा बिदिनो जि गेलेखायो आरोना लोगोफोर। ओरैबायदि दाखोर जाखाबाय नै सिबबाबो सिबख'नो हानाय नंला आरोना। दासो दंफां लाइफाङाबो मावगाबाय आरोना एसे खमायबाय बारा। जि दाखोर सिरिखाबाय। ओमफ्राय बे खोमसियावलाय मा खालामबाय थादों नोंलाय? फिसालाया मेगि बानायनानै जानो नागिरलायबाय आंनानै। जादों थांसै नै लोगोफोर। आं दायो थांनानै फैबाय आरोना। ओमफ्राय आङो ब्लग लायासै आरो। ओमफ्राय आङो दासो सफैदों गेटनिफ्राय आमलायगुरिनिफ्राय। ओमफ्राय दायो आङो नै बोथोरा माबायदि माबा एम्फौ। ओमफ्राय आङो फिसालाजों आंजों नै बैयाव माने फख्रिखौ नायनो थाङो आरोना। ओमफ्राय जि रानना दङ जोंहानि फख्रिया। ओमफ्राय मा होनो नाखौ हांसोफोरा जि जानो फैयो आरोना। ओमफ्राय जों हांसोखौनो होनो होनना थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर दायो। नै जोंहानि फिसालाफोरा मा न' लुफैदों नायलाय बेयाव दहैयो बा मानसि गोथै फुना दोननाय बायदि नालाय न' बनायनानै गेलेफैदों आरोना गथ'फोरा। आयौ नोंबोमोन नामा लोगोआव? हा सोर सोरमोन? आयौ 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 मा गेलेखायोहाय गथ'फोराबो। ओमफ्राय फख्रिखौ नायनोसै दायो। नै फख्रिया जोंहाना बिराद रानना दङ दैया बेसेरा। जों बिनि नाखौनो हमै हमै जानानै आगोर मोना। ओमफ्राय बिराद रानबाय आरोना नाया जोंहा आधानि आधा गोमाबायदां। मानो होनबा बिराद हांसो फैखायो आरोना फख्रियाव। ओमफ्राय दायो आं नोंनो आलु सब लाबोदों। आलु सब लाबोदों आङो पानिपुरि लाबोगौमोन। ओमफ्राय आगै पानिपुरि लाबोगौमोन आङो। ओमफ्राय पानिपुरियानो गुसु आरोना माबायानो बिदैयानो बेनिखाय आं लाबोआसै। ओमफ्राय आङो आलु सबखौनो जाथोंसै होननानै आलु सब लाबोबाय आरो दायो जाहैनोसै लोगोफोर। ओमफ्राय नै जोंहानि मुखुदा गेलेनानै नोंसोरसो बनायनाय बे न'खौ? बे न'खौ आयौ जि मा न' बनायना गेलेखायो बिसोर नायलाय। दिनै मानसि गोथै फुथुना दोननाय बायदि बेनो आरोना। ओमफ्राय बोथोरा नै अखा हाहां लोगोफोर। नोंसिनिथिं माबायदिथाय? जोंनि गहपुराव नै जि बार बारबाय। ओमफ्राय अखा हाहांयैनो मोनालायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा हागोन ना मागोनथाय मोनायाव आं बेखौ मिथिला। ओमफ्राय थांबाय थानोसै। हागोन ना मागोन बेखौथ' दा मा बुंनो हाबावनो ने आगै। आगै बै ससेयावबो नायहैनो नङाबा हांसोखौ मुकुट। ओमफ्राय बेथिं ससे दैया ससे दंबावोना जोंहा बैथिं। ओमफ्राय बेखौ नायहैनोसै ससे फैलाय हांसोआ हाबनानै दङ नामा। ओइ थांनाङा। ओमफ्राय देनां जानांगौ नाखौ जोंहा। हांसोखौ होना होफैबाय थादे आगै दे। नै मोनाबाय आरोना। आगै फैदो गैला खोमा। गैया माथो नुहुराखैसै। थांसै फैदो लोगोफोर। मबेबा जायगायाव आरोना बिराद अखा ओमफ्राय बार अन्थाइ बिदि गोलैनाय खोनागासिनो। ओमफ्राय दा जोंनि गहपुरावथ' एसां अखाया मोनायाव बाङाय हादों आरोना। ओमफ्राय दायोथ' हाथ'वाखै बेबायदि एसां बारहुंखा बारलायनाय जायाखै आरोना लोगोफोर बर्थमान। ओमफ्राय आङो दा थांबाय थानोसै न'आव।
आंनि फिसालाफोरानो देरथारबाय ओमफ्राय सासेयाबो नै बेहाथ' बे दासान्दि गेलेनायावनो बेस्थ' आरोना बिराद गेलेनो हाखायो बियो टेपाया सबसे छोटा बेटा ये हाँ तूने सबसे छोटा बेटा है ना ओमफ्राय नै बियो बड़ा बेटा है बड़ा बेटा भी चला गया चलो अभी चलते हैं नहीं फिसालाया आंनिया गुरजि गुरजाल' खिथिबाय थाखायो नै नोंनि नामा मा नाम खिथालाय देलाय आगै नोंनि नामखौ खिथाना होलाय चेनेलाव नोंनि नामा मा नाम आगै दे खिथालाय आगै मा नाम दे खिथा होमबासो मिथिगोन ना रायजोफोरा आंनि लोगोफोरा होमबासो मिथिगोन दे खिथालाय मा नाम मुकुटज्योति बसुमतारी मा मुकुटज्योति बसुमतारी मुकुटज्योति बसुमतारी ना ओमफ्राय नों मा क्लासाव फरायो हा दे खिथादो मा क्लासाव फरायो खिथाना होदो क्लास 3 क्लास 3 मोनबाय जोंहा गैया नै वाव जोंहानि लिअ'आ नै देरथारबाय देंखोनि लिअ' देंखोनि पिअ देंखोनि लिअ'आ जोंहा देरबाय आरोना लोगोफोर देंखोआ जोंहा खोब अनो आरोना लिअ'खौ नै गावनि फिसा बायदि अनखायो आव सना सना होननानै बुंग्रा होमबासो अननाय जायो मा जेबो होनथारा किउ जागोन जोंहा देंखोनियाव खिलाना हो लिअ दादानियाव खिलाना हो दादानियाव देंखो दादानियाव खिलाना हो सिखायदों